हेलो लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर माने आङो मोनसे जायगायाव थांबाय थादों आरोना लोगोफोर दायो मोनाबिलि सम बे मोनाबिलि समाव उदालगुरि टाउनावनो जोंहा मोनसे गोदान रेस्टुरेन्ट खुलिदों दे नैबेयावनो माने एसे लोगोफोरा लिंहरबाय थादों बेयाव एसे आंबो नुजाहैनोसै बेनिफ्राय आरो बिथांमोना मा अर्डार होदों बेखौ मा जाहैयो नायनोसै आरो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो दे लोगोफोरा सहैखाबाय अलरेडि नाथाय आङो दासो थांबाय थादों माने बिथांमोना थांग्रोनानैसो आंखौ फन खालामहरबाय आरो लोगोफोरा सोर बेखौबो नायलांबाय था लोगोफोर आङो दिन्थिलांगोन नोंथांमोननो ना दायो आङो नै टाउनाव दङ आरोना थांबाय थादों सहैथ'वाखै बेनिफ्राय आरो मबे रेस्टुरेन्टआव हाबगोन आङो बेखौबो नोंथांमोननो डिटेल्सै फोरमायलांनो नाजागोन आरो लोगोफोर जा उदालगुरियावथ' बिराद दामि रेस्टुरेन्टफोर जाबाय दे आरो जोंहा बेयो गोदानै खुलिजानाय रेस्टुरेन्ट नै बेयावनो आङो थांगासिनो आरो लोगोफोर नै बिथिं दे लोगोफोर नायलांबाय था दायो आङो नै बेंक सारियालि सक सफैबाय जोंनि उदालगुरिनि नुथाया नै बिदिलै मोनाबिलि समावनो नायलांबाय था लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थागोन उन्दुबावगोन बेसेबा हाबनि सायख्लुमा बेसे गोदो अ लोगो नों उन्दुबावगोन बेसेबा हाबनि सायख्लुमा बेसे गोदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों इसारा होदों हनै मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा इसारा होदों मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा सिखांदों
सारिगिदिं बुहुमनि गासै जाथायफ्राबो मिथिहोदों सुबुंखौ सिरि मोननायनि गोदान जिउ जोनोम लादों सोदांनाय जिउ जादों अब्लासो सौहैगोन नों बै गोजोन रायजोआ सारिगिदिं बुहुमनि गासै जाथायफ्राबो मिथिहोदों सुबुंखौ सिरि मोननायनि गोदान जिउ जोनोम लादों सोदांनाय जिउ जादों अब्लासो सौहैगोन नों बै गोजोन रायजोआ ओ लोगो नों सिखांदो ओ लोगो नों सिखांदो ओ लोगो नों उन्दुबावगोन बेसेबा पापनि सायख्लुमा बेसे गोदो गोदो ओ लोगो नों सिखांदो ओ लोगो नों सिखांदो ओ लोगो नों